खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 3 सेप्तेम्बर 2023 बाराय जेबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। दरं जिल्लानि सिङाव थानाय खारुपेटिया साखाथियाव गंसे खारबाय थानाय ट्रेक्टरजों जाब्रबथाय जानानै सासे हौवासा गथ'आ अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय फारिजुल हक। गथ'आ जेब्ला गावसा न'नि बायजोआव गेलेगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन आरो जाथायखौ खालामखांनानै ट्रेक्टरनि ड्राइभारा खारखोमा लांदों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मोनसे गिथाव बाथाव जाथाय। महाराष्ट्र रायजोनि टानियाव सासे 52 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि असे बिसिखौ पिस्तलजों गावनानै बुथारदों आरो गावथारखांनानै गावबो हार्ट जानानै गोलैनानै अबथिरायै जिउ गोमादों। बिसि आरो फिसायनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादोंमोन। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय प्रमिला 52 बोसोर बैसोनि आरो थैनाय फिसायनि मुङा जाबाय दिलीप सालवी। सुबिदा फैनायखौ सुबिदा मोनाब्ला मा जानांगौ? पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो हायै मानसिखौ जोंनो नाङा। क'क्राझारनि मागुरमारानि पिएचडि सिनेमा सिगिरिनि हेंथा गोख्रों फिनजाथाय फोरमायदों। गासिबो फार्स्ट लिस्टआवनो दंजोबोमोन जों गासिबो। बे न'खौ जों दाबो मोनाखै। ओमफ्राय बे न'आ गोदोनो जों माबानि दिनावनो खेबजानाय, नांगोलनि दिनावनो जों खेबजानाय। बिराद गोबाव जाबाय जों न' गंसेबो गैया जोंनाव दा। 2000 16 ना बेसेबांबानि बेखौ बै नांगोलनि जिआरएसआ खेबदों। नांगोलनि जिआरएस मुन्थु होननाया खेबनानै लांदों। बे लिस्टआनो जोंनाव फैजोबदों दा गासिबो। बे लिस्टखौ जोंनि फार्स्ट लिस्टआव जों दा फार्स्ट लिस्टनि मानसिमोन जों गासिबो, खिन्थु जों फार्स्ट लिस्टनिया मोनाखै आरो दाबो जों सेकेन्ड लिस्टनियाव फैगोन नंनानै नेदोंमोन जों। सेकेन्ड लिस्टनिया दाबो सफैयाखै जोंनियाव, खिन्थु मानसिफ्रा मोनजोब्बाय लुखांजोब्बाय। जोंनो दा बेनि थाखायनो जों बे न'नि थाखायनो बे चेयारमेननि सायाव जोङो दिनै फैनाय जादों आरो बे चेयारमेना दा गावनि आखायाव जेबो गैया बे खोथाखौ होनदों बियो। चेयारमेन जानानै गावनि आखायाव मानि थाखाय जेबो गैया? चेयारमेन मानसिया पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो नङाबा मानि थाखायथ' चेयारमेन जाखो बे मानसिया? बे चेयारमेननि थाखाय जों बे खोथाखौनो नोंसोरखौ लेंहरनाय जादों। बिनि थाखाय बिसय रायलायनो थाखायनो बे चेयारमेननि थाखायनो जों बेबायदि जुदि खामानिखौ जोंनि थाखाय बे नोंसिनि खामानिखौ आंनि आखायाव जेबो गैया गैमाराबा होमबा नोंखौ जोंनो चेयारमेनखौ नाङा। जोंनो मानो नांगौ? जों जेबो जोंनि खामानिखौनो जोंनो जेबो मावनानै होनोनो मोनोआबा जोंनो मानो नांगौ? जों गोदोनिफ्रायनो न' गैया। जों खस्थ' खालामबोयै जों खस्थ' जागासिनो दङ। सोरबा बागानाव मावनानै जायो, सोरबा हाजिरा मावनानै जायो, रावबो साख्रि गैया बेयाव। बिपिएफ सरखारावबो जों बिराद गोबाव थाबोबाय। दा इउपिपिएल सरखार जानायावबो जों दासिमबो न'खौ मोनाखै। टाइटेलखौ बावलांबाय आं। दिम्पल मा टाइटेला? दिम्पल नाथजुगि बिसिडिसि मागुरमारि बिसिडिसिनि चेयारमेन। पार्टिया बिजेपिनि। बिनि थाखायनो बियो रायजो राजाखौ दादागिरि देखायगासिनो दं। दा सोर दानदों? गावसोरबो जों दानाखै होनो। आरो दाना बे सोरनाव सोंनो मोजां गाज्रिनि फैदों। दा जों मैया जोङो जों गामियावबो सासे प्राइमारिनि मानसि दंमोन नालाय बेनाव सोंहैदों। दा रावबो दानाखै। दा चेयारमेनाव सोंनांगौ जानानै फैबाय। बेबो दानाखैबा सोर दानखो? आरो दानाखैबो होनो, जेबो मोजांबो होना। ओमफ्राय आंखौबो बियो सियारखौ बोथ्रोदलायनानै आंखौ दाद्रि होदों बियो। खिन्थु आं मबाइलाव रेकर्ड लानो रोङाखै, आंनाव मबाइल गैया। आंखौ सोबानो बायदि एक्टिं देखायदों। जोंखौ होननायखौ जोंखौ उमुगाव नोंसोरखौ आखायाव लखबाव लानानै खाना होगोन बेबायदि खोथाखौ बे होनदों बियो जोंखौ लखबाव। खिन्थु जोंनाव मबाइल गैयिनि थाखाय जोङो माबा लानो हायाखै, जों भिडिअ लानो हायाखै। जों बिनाव एथ' पावार देखायदों बियो। जोंनो खिन्थु नाङा। जोंनो नाङा बेबायदि। जोंनो पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो रोङै मानसिखौ जोंनो नाङा। जोंनो चेयारमेन नाङा। जों इउपिपिएलनि मानसिखा। इउपिपिएलनि मानसिखा जोङो। जों इउपिपिएलआवनो खस्थ' खालामबोनाय मानसि। जों मानो दासिमबो न' मोना गंसेबो? हा? आं बिबानाव जेबो गैया। होननाङा। बिबानाव आंहा जेबो गैया। आं गामिनि पाब्लिक, आङो रायजो राजानि पाब्लिक गासिबो जों ज' जानानै बिब' बिनानाव बिबाजै ज' जानानै न' मोनैया जों बे चेयारमेननि लांगोनायाव फैदों। सानलाय 21। थारमाने आंबो सासे मागुरमारि प्राइमारिनि सासे आंबो इउपिपिएल पार्टिनि कर्मि। खिन्थु आं बोर्ड कमिटिनि आङो माबामोन सेक्रेटारिमोन। नाथाय मोनसे टाइमाव सरकार दाखांनाय लोगो जोंखौ सिफायनानै बबे पदआव दोनदों आंथ' मिथिला दा। जायखिया आं खिन्थु लरेन्स सारनि जायगायाव आङो बोर्ड कमिटिनि सेक्रेटारि हिसाबै आं मावदों।
दा ओमफ्राय मानसिया पार्टियाव ओरैनो ओंखारा माबा मोनसे सुबिदा माबा मोनसे मोनगोन नामा होननासो ओंखारो दा बे सुबिदा फैनायावबो जुदि दानजायोबा जों मा खालामनानै जानांगौ आरो जोंना मेम्बार सानै दं बिसोरबो जोंनो कमप्लेन होयो जों पात्ताखौनो मोना जों नोंसोरनो मारै न'नि लिस्ट होनो हानो सोर मावो होननानै थाङो आङो प्रेसिडेन्टनाव सोङो प्रेसिडेन्टआ होनो चेयारमेननि आखायाव चेयारमेनाव फैयो चेयारमेना होनहरो जेंनाव प्रेसिडेन्टनि आखायाव बे ओमफ्राय मा घटना बे मा पलिसि बे जोंथ' बिदिखौ मोजां मोना जोंनो मथा मथि बिजेपिनि चेयारमेनखौ जोंनो नाङा जोंना बेनो आरोखि साननाया इउपिपिएलआवनो जों बनगाव 9 नं समस्तिनि दा जोंनो इउपिपिएलनि चेयारमेनखौनो जोंनो होनांगोन सासेबाबो जोंनि बे 9 नं बनगाव समस्तियाव जोंना एसटि सिटखा जेरैबाबो जोंनाव बिजेपिया सिट हिसाबै गैथ'खाया दिनैसिम गेलेखायाखैबो इउपिपिएल हिसाबै गेलेदों बिपिएफ हिसाबै गेलेदों जोंनो ओंखायनो इउपिपिएलनिखौ नांगौ आंना बेनो आं सासे कर्मि जानानै अत' मोनागुना हरनागुना आं खाथियो इलेक्सन ओरैबायदि थाङो फैयो भटआव थाङो ओरै मिटिं दावथिं थाङो जुदि न'आव फैनाय लिस्ट फार्स्ट लिस्टआव फैनायखौ दानजायोबा होमबा जों बे मा थिं खाबथानाय न'आवनो थानांगौ दिनैसिमाव परिबर्तन सरकार होननाया माखौथो जाखो परिबर्तनानो गैला नामा दा बेनो आरो अरुनदयखौबो माबा मोनसे एगेन्स्ट होनबानो अरुनदय दानना होनो चेयारमेन होना बेखौ जोंनि एसे लिडारगिरिफ्रा होनो जों नामखारिबाबो जोंखौ गाज्रि मोनगोन जाय हक सोर होनो आरोखि एसे माबा हेंथा होनबानो अरुनदय दानना होगोन बे खोथाखौ बुङो अरुनदया मा गावसोर होनाय नामा न'आ गावसोर होनाय नामा नाय बेनो आरोखि आंनि बुंनाया थ' न'खौनो मोनाखै जोंनाव न'आ फैजोब्बाय लिस्ट अलरेडि फैखाजोबनानै दङ जोंनो बे न'खौनो दाबो मोजां डिटेल खोथाखौनो बुङा बियो आरो गामिनि कयेकजन दङ प्राइमारिनि प्रेसिडेन्टफोर दङ बिसोरबो सालायनो रोङा मेम्बार दङ सासे मेम्बारखौ बिसोरो जोंनिखौ माबानो खालामा गुनखौनो दोना मेम्बारखौ इउपिपिएलनिखौ प्राइमारि गावसोरनो सालायजोबो मेम्बारखौ नायफात्ता खालामो बिसोरो चेयारमेना मा पार्टिनि चेयारमेना बिजेपिनि बियो बिजेपिनि बिथाङा खालि बिजेपिनि माबाखौल' नायो बियो जोंनि जायगा बे जोंनि बड'लेण्ड जायगायाव जोङो एसटि मानसि जोंनो एसटिया मोन्थाय दङ आरो जोङो सब खिसु जोंनावनो पावारा जोंनावनो दङ जोंनि बर' माबायाव लिडारफ्राबो जोंनि बर'जोब प्रमद साराबो जेनेबा जोंनाव फैखांबाय सैसाबानि गामियाव रमेश नार्जारिनि साराव फैदों बिथाङा न'खौबो नुलांखाजोबनाय सैसाबानिखौ प्रमद सारा खोथा होलांदों क्लाबनिबो खोथा होलांदों दासिमबो फैयाखै प्रमद सारा आरो जोंबो सार जोंनो अननानै बैसागुनि एसे होलांदो होन्दोंमोन बिथाङाबो जोंनो होलाङाखै जोंखौ थगायगासिनो दङ एग्रिमेन्ट जाजोब्बाय जों न'खौ मानो दानो मोननांगौ बियो जोंनो न' नांगौ जोंथ' जों न' नांथारगौ जेरैखि जाया जों गासिबो लेबार मावग्रानो जाग्राजोब औ न'खौनो नांगौ नङाबा जोङो एफआइआर होनाय जागोन पुलिसनाव जोंनो इमिडियेटलि लरेन्स सारा फैनांगौ बाहाय आरो प्रमद साराबो जोंखौ एसे नायफैनांगौ मा जादों खोथाया आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'बाय आं वार्कारबो नङा आं जेबो नङा आं रायजो राजा जों लेबार मावनानै जाग्रासो जों इउपिपिएलनि भट होदों 17 बोसोर जों भट होदों बै समावबो जों मोनखायाखै दासिमबो जोंनो होआखै होमबा जोङो दाबो गैयाबा जों सोर गभर्नमेन्टनो होनो दा जोंनि सरकारानो गैया जोंनो जों सोरनो भट होनो दा औ नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि